जागा तलां ना बागे हावा खांनानै गारि दं फायलाय गां साजों लांखाता जत दिगिसे तु दं हमका गोनगोदार खासि दंमोन नर तामदासो लुखनांखाबा दाना आंहा सों सावो हमका बर' मनुष्यले बसले बाजेबा सायसथ' बससे बाजेबले हाखि लगे था थांनाबा होनना आं साखाता गासो सावखायनो आं फायगे आं ताय कोन साबोलियाता ओंखाय दिबनि माइसा फैखौ मबाइल रखलाय दंमानि बब अंखर फायगोन न'आव थानो होनो ओंखाय बुफाबो ताखम नायगोना पुसकिनि बुफाबो अंखर फायलायगा ओंखायनो माइरं जावबायसा सायगोना माइ चलाम बांगोनो दगला सुगो माइ चलाम साय दंमोसे जे दिग फाय लाथासे गंसे ओ म बर' बियां फायजा हिन दंता आनो बुआन हिनतां सायमेबले आले केबे कुनु मोखां सलमाबो करे कुन बकरे हिनका बन लां साबले बुआन नि सायमन बानो जेरी फायमाने पुरु छारा पुरुखा बखर गरिखा याक गरिखा पेकुं गरिखा सायसे मालियो मो याग्रो दला बरबाय ओ बरंले सिसिने नों आ बरं मोखांखाय नुखाय छिना बुय हावा बंख जाया कुन बुया का बरखाय छिनिया मोखांखाय तो नुखाय छिनि कामो ग बुंमु माया हांका नौनि जे आरि जागाले सबो दंमोन इको चिनि मांगता ते केबकरि को दारा संरंता काका सरनि यं सरनि ता कुबोनि फाटार हानि तखा कसन्द बदि नौनि जागानि गान्दारगो बरक दं गरै जों सिमे बारे चिन बरंनि इनके बनाले चिनि बरक दे बु मानि कलाय ना बनि बुकुं कलर बुओ बुकुं कलर रंनो तामनि हायके बुना ना खाना ए आबन तानो तांगले बबु ना कलाय खनो आबन ता आं तामले बुजाक दंना होनो बरबै आं बुंनो कुनु हिमा बकरि सामा बकरि को जागोन बेबतै सागा फायखा सोंनो आबो बायखि सारा साइज मैया जोंनाव गानानै बायखि गथ'ग्लायो हिन हरो आं न' गानानै जे निनो आरिनि जागानि बरक बाय आबरं तलांनाय दं खुम्बु बारं दिलानो दा दिन हा तलांनाय इनके नों ताबले तामनाय दं ताबुखाय आं नायता चिनि हा जोंनो मादनो बिखौ जोंबा सरकारावबो सागाता एडिएम न दङ सामनो साजा गुले जतनो साजा एडिएम दङ जतनो साजा नों केस दिगिरखौ थांनांदे मोसौ थाना तो मोसौखौ ताखौ खर जतसे ताफानसे कक्से चाब्ला माले खुगदा याखाले तिनि चिमिको हावा खागे तखो आसो जागा समा गाबोन ताम खालायलायनानै हिनाबो माइ हिता केरांगो जा रायदा पमन अबन मते खालायना मुसु दं हिता खायाखै मुसुखौ दंगो खायके सोंलियो जोंगा बर' दिनै हा कमाय थांगान बोले जों 2000 मा खाका आसि दांगाव जों मा जों कय बाजे न मा हारका साइसे मा जों दाबो ठीक जिं याको ननि कामनि बुं ताम ननि कामनि मते अटो पमन न बो पीएस ने अंदर कलाय इको पलंग थाना पलंग पीएस